बयनिसिमबो गोजोन फुंबिलि। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आं चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बोरैबा मोनग्रा जाबाय। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। दासिमबो फुल नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों उनिलकार नार्जारि, मनिसा मुसाहारि, प्रेक्टिकेल बसुमतारि, रिजिना बन्देसर। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अरायथा मुसाहारि आरो बे भिडिअनि कनसेप्ट आरो स्क्रिप्टआनो जादों प्रेक्टिकेल बसुमतारि। नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुङानो जादों RM क्रिएशन YT। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांनि गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन आरो दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बिथांमोननि भिडिअखौ नायनानै लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो आं बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिप्शनावबो थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो सानदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो।